12 डिसेम्बराव बिजनीयाव थानाय फुड एन्ड सिविल साप्लाइनि अफिसाव इंराजी आरो बर' रावजों लिरनाय साइनबर्डखौ चिरां जिल्ला आसु आरो चिरां जिल्ला बिजनी साब डिभिजन आसुनिफ्राय थांनानै बेखौ बोख्लायहैनाय जादों मिडियाफोर लानानै। दा बेखौ जोङो दुखु मोननाय फोरमायदों आरो बेवहाय बर' राव दंमोन। सोरबाया साइनबर्ड बोख्लायहैनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया, नाथाय बेवहाय बर' राव दंमोन साइनबर्डआव। बेखौ बोख्लायनाय लोगो लोगो जोंनि बर' रावखौ अपमान खालामनाय जाबाय, जोंनि बर' राव लिरनायखौ। आरो बेवहाय बुंनाय जादों बर'ल' थानायनि थाखायनो बोख्लायदों बिथांमोना बुंदों। बेखायनो जोंनि रावखौ बिसोरो नेवसिनानै नेग्लेक्ट खालामनानै गावसिनि रावखौ लिरजानो लुबैदों। आरो जायफोर अफिसफोराव एसामिसजोंल' लिरनाय दङ बेवहायथ' बर' राव लिरनांगौ होननानै बिथांमोना बुंफेराखै, नाथाय गावसिनि राव गैयिनि थाखायनो इंराजी आरो बर' थानायनि थाखाय बेखौ बोख्लायनानै गारबाय बिथांमोना। दा जोंनि बर' रावा भारतनि 90 सिडिउलाव हाबबाय, आसामनि एसोसिएट लेंगुवेज जाबाय बियो, आरो जोंनि ओनसोलाव बियो बाहायजानांगौ। दा जोङो बेखायनो जों नैबे आसुनि जि हाबाफारि बेखौ जों मोजां मोनाखै आरो बेखौ जों दुखु मोननाय फोरमायदों। खारन बिसोरो अफिसियेलखौ बुंनांगौमोन, मावख'गिरिफोरखौ बुंनानै बेवहाय एसामिसबो लिरफानांगौ होननानै जुदि आपिल खालामनायमोनबा, आपिल खालामनायनि सोलाय होयोबा जोंहा बेयाव बुंनो गोनां गैयामोन। नाथाय बिसोरो फुरा थांनानै आयेन बेरेखायै बिथांमोना बोख्लायबाय। दा बिनि थाखायनो दिनैनि बे प्रेस मिटखौ जोङो लानाय जादों। आरो बेवहाय जोंनि बर' रावखौ जिहेतु अपमान खालामबाय, बिनि हेंथायै जों नैबे प्रेस मिटखौ खालामदों। आरो जोङो नुदों बिजनीयाव गोबां मावख'फ्राव जों दिनैहाय जोंनि बर' राव गैया। दिनै सिभिल एसटिअनि मेइन गेटआव, एन्ट्रेन्स गेटआव खालि इंलिस आरो एसामिसल' लिरनाय दङ। बेनिफ्राय बिजनी पुलिस स्टेशननि गेटआव एसामिसजों इंलिस रावजोंल' लिरनाय दङ। बेनिफ्राय बिजनी सार्कोल अफिसाव खालि इंलिस रावजों लिरनाय दङ, इंराजी रावजोंल'। बेनिफ्राय बिजनी तहसिलदाराव इंलिस आरो एसामिस रावजों लिरनाय दङ। बिजनीनि एपिडिसिएलआव इलेक्ट्रिसिटि अफिसावबो इंलिस आरो एसामिस रावजोंल' लिरनाय दङ। बेनिफ्राय बिजनीनि भेटेनारि, बिजनी माने डिसपेन्सारि माबायाव भेटेनारियाव दिनैहाय इंलिस आरो एसामिस रावजोंल' लिरनाय दङ। दिनै बिजनीनि कर्टआव नायबा नुगोन बेवहाय मोनसे साइनबर्डआव एसामिसल' लिरनाय दङ, मोनसेयाव इंलिस आरो एसामिस लिरनाय दङ, बर' राव गैया बेवहाय। बिजनीनि एसबिआव नाय, इंलिस, एसामिस आरो हिन्दी लिरनाय दङ, बेवहाय जोंनि रावखौ लिरनाय जायाखै, बर' रावखौ लिरनाय जायाखै। बिजनीनि इउक' बेंकआव इंलिस, एसामिस एन्ड हिन्दी दङ, बे मोनथाम राव लिरनाय जादों, जोंनि रावखौ लिरनाय जायाखै। LIC अफिसाव नायदो, बेवहायबो इंलिस, एसामिस आरो हिन्दी रावजों लिरनाय दङ। बा जों दिनै नायनानै मोनबाय गोबां अफिसफ्राव दिनै बर' राव गैया, गोबां बर' रावखौ लिरफानाय जायाखै, इंलिस, एसामिस लिरनाय जादों। दा बेखायनो मोनसेल' अफिसाव इंलिस आरो बर' थानायनि थाखायनो बिथांमोना बेखौ बोख्लायहैनानै गारदों। होमबाथ' जोङो बिथांमोन बायदि खालामोबा जोंबो गासिबो अफिसनि साइनबर्डखौ बोख्लायनानै गारनो हायो। दा बेखायनो जों बिसोरबायदि अभद्र खामानि जों मावनो नागिराखै। बेखायनो जोङो खावलायदों आसाम सरकार आरो बिटिसि सरकारखौ, जोंनि बर' रावा जिहेतु आसामनि लोगो सरकारि राव जाबाय, एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज जाबाय, बेखायनो मोनफ्रोमबो बर' ओनसोलनि सरकारि अफिसफोराव इंलिस, एसामिस आरो बर' राव, बेयो बर' रावा मोनफ्रोमबो अफिसाव थाफानांगोन गुबुन रावजों लोगोसे। जोङो बेखौ दाबि खालामदों आरो फैबाय थानाय समाव बियो थाबैनो मावफुंजानांगोन। बेखायनो जोङो बिजनी आन्सलिक एबसु, बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफाद, बिजनी जिल्ला ट्राइबेल संघ, जोङो दिनै बे खौसेयै प्रेस मिट खौरांगिरि मेलखौ हांख्रायदों। आरो जोङो दख'रा एबसुआ फैगौ 47थि थान्दै जख'न्थायाव सावरायगोन जोंनि ओनसोलाव, जिहेतु बियो जोंनि बिटिसि ओनसोलाव जाहाथे बर' रावा साबसिनै बाहायजायो। आरो बेखायनो मोनफ्रोमबो मावख'फोराव जोङो बर' रावखौ लिरफादेरनांगौनि थाखाय, साइनबर्डआव बर' रावखौ लिरफादेरनांगौनि थाखाय जोङो एपिल लेटार होगोन मोनफ्रोमबो मावख'आव। आरो बेखौ जोङो मोनसे टाइम सिमानि गेजेराव खालामनो थाखाय जोङो बे लाइजामाव लिरगोन। आरो बेवहाय जोङो जुदि बिथांमोना खालामाबा बेवहायबो जोङो उननि बेब'स्थाखौ लागोन। दा बेखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय, दिनै आसुआ जाय हाबाखौ खालामदों बेयो जाहाथे उनाव दाजाथों, जाहाथे जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि दाजाथों। बेनिखायनो बेबायदि साइनबर्ड बोख्लायनानै गारनाय बेफोरखौ बन्द' खालामनांगौ। आरो बिथांमोना जुदि गावसिनि असमिया राव लिरनाय गैयाबा बेखौ डिपार्टमेन्टजों सावरायनानै एसामिस रावखौबो लिरनांगौ होननानै बिथांमोना खावलायनो हायो। खिन्थु बेबायदि जोंनि बर' राव थानायखौ जाहाथे बोखारनानै, बेबायदि अयनाय भाबै बोखारनानै गारा, जोंनि बर' रावखौ नेवसिया, बेखौ जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय। जोङो दिनै रोखा जाबाय, दिनैदि आसामाव असमियाफ्रा जोंनि बर' रावखौ गोजौआव थांजानो लुगैया, बर' लेंगुवेजखौ बिथांमोना थांनानै थाजानो लुगैया, बे दिनै रोखा जाबाय दिनै अयनाय भाबै बोखारनायनि उनाव।
दा बेखायनो जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय जायफ्रा बर' रावखौ बेबायदि नेवसियो बिथांमोनखौ जोङो खावलायदों, गोख्रों रावै खावलायदों, फैबाय थानाय समाव बेबायदि खालामोबा जोंबो बिनि बेबस्थाखौ लानाय जागोन।